गोजोन मोनाबिलियाव बयखौबो बरायबाय। दिनैहाय ओरैबायदि काहिनी जादों जोंनि बड'लेण्डआव, ओरैबायदि दुखुनांथाव जारिमिन दिनैनि साना क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव रायखुंबारि हाइवे र'डनाव गंसे गारिया गाज्रि जानानै दंथ'योमोन आरो गंसे बाइकआ गोख्रैयै फैनानैहाय सौग्रावफैनानै बे गारियाव अर नांनानै खामजोबदों आरो दा मानसिनि जिउ खहा जादोंना जायाखै बेखौ दासिमबो मोजाङै खबर मोननाय जायाखै। नोंथांमोना गाबोनहालागि खबर मोनगोन। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोनानै लादो माबायदि अबस्था जादों आरो माबायदि कन्डिशनाव अर नांदों। बे सौग्रावफैनाय बाइकनि मानसियाबा थैखोना थांखो बेखौ दासिमबो खबर मोननाय जायाखै। बेखौ गाबोनहालागि नोंथांमोना निउसाव नुनो मोनगोन। नोंथांमोना नायब्लानो जाबाय। दा ओरैबायदि अबस्था माने बे गारिया गाज्रि जानानै दंमोन आरो बे नोंथांमोना ट्राक नुहुरदों बियो हाइवेआव दङमोन। हमनांगौमोनलै जोङो ना ड्राइभारा ओंखारबाय दासो दंमोन ड्राइभारा जोंजों रायलायदोंमोन होमबालाय बे सौग्रावनानैसो अरा ओंखारदों खोमा ना बिदिनो होगोन औ सेसलै गारि खालामोबा मा जाबावनांगौलै